दिनै दुर्गा फुजाया फैयै फैयै दिनै 2 अक्ट'निफ्रायनो सोलि दिनै 4 अक्ट'सिम जाफैबाय। जोङो 2 अक्ट'निफ्राय लानानै 5 अक्ट'सिम लानाय जादोंमोन। दिनै जोंहा 4 अक्ट' जाबाय। जोंहा गाबोन भाषण होनो थाखाय रेडि जानानै दंखायो। लोगोसे जोंहा देग्लायनि दुर्गा फुजाया बयनिख्रुइबो साबसिन जादों। थांनाय सिगां बोसोरफोरनिख्रुइबो नैबे बोसोराव बांसिन मोजां जादों। लोगोसे आरोबाव जोङो बेजों लोगोसे बिभिन्न धरननि बिभिन्न रोखोमनि गथ'फोरनि खेला दुला बायदिसिना मोसानाय मुसुरनाय गासैबो जोङो लाफानानै जोङो दुर्गा फुजाखौ फालिनाय जादों। नोंथांमोननि नैबे दुर्गा फुजा खुंनाय समाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि बाहागो लानाया माबायदि? जोङो खोब मोजांखौनो नुदों। लोगोसे जोङो जोंनि ओनसोलजों लोगोसे गोबां जायगानि गोबां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै नुजाथिफैनो हादों। बेजों लोगोसे जोंहा गारियावबो बुहुत मानसि फैदों। जेबो नांलायनाय गैया, खमलायनाय गैया। बयबो बिदा फंबाय जोंनिनो बर' गोजा गासैबो। बेजों लोगोसे आरोबाव जोंहा गुबुन हारिनिबो मानसिफोर फैदों। बिनिफ्राय जोङो आरोबाव मा बुंबावनो, जोंहा जोबोद दाङाबाजि जायैनि थाखाय जोङो सापर्ट हिसाबै एबा जोंखौ रैखा खालामनो थाखाय जोंहा उनफारसेथिं जायबो एबा बेकग्राउन्डआवबो जोंहा प्रखाखननि मानसि दंखायो। जोङो बेनि थाखाय एसे गोगोमै नैबे बोसोराव जों एसे बांसिन मोजाङै खालामनो हादों। जे नोंथांमोना जि खुंबोनाय बे फुजा मेलाखौ नोंथांमोना गाबोननि समाव फोजोबगोन नामा, ना आरो बिनि बारहोबावनो नोंथांमोना सानदों? जोङो अक्ट'खौथ' जोङो 2 अक्ट'निफ्राय लानानै 5 अक्ट'सिम जोंहा लाखानाय दंमोन। बेनिखायनो जोङो दा फैयै फैनानै दिनै 4 अक्ट'सिम सफैबाय। बेनिखायनो जोङो गाबोनो जोबथि हर एबा जोबथि सानखौ जों गाबोन आखायाव लानानै दंखायो। जोंहा प्रग्राम हिसाबै जोंहा प्रग्राम मथे जोंहा 5 अक्ट'आवनो जोङो भासायनो सानदों। बेनिखायनो जों गाबोन थुंगेनायखौ लादों एबा फोजोबनायखौ लादों आरो। गाबोन खैथासो समाव नोंथांमोना बे हाबाफारिखौ खुंगोन? जोङो गाबोन हमनानै ला एबा जोङो 10थानिफ्राय लानानै जोङो मोनाबिलिसिमहालागै जाहैनो हागौ। मानो होनोब्ला जोंहा बुहुद मोनसेल' नङा मुरथिया, आरो लामायाबो बुहुद गाज्रि। बिनिफ्राय थांनाय लामायाबो बुहुद गाज्रि। बेनिखायनो जोंनि लांनाया एसे गोबाव जानो हागौ। बेनिखायनो जोङो जोबनाय समखौ जों बुंनो हाया। जोंनि गाबोननि जागायजेननाय समखौ जोङो 10 बाजिनिफ्राय लानाय जादों आरो। नोंथांमोना गाबोननि बे मुरथि गारनाय हाबाफारिखौ नोंथांमोना माबायदि खुंनो थाखाय साखाफारा जादों? जोङो बेखौ खोब मोजाङैनो थांनाय बोसोरफोरनि बायदि जों मोजाङैनो खुंनो सानदों। बेजों लोगोसे आरोबावनो जों दा नैबे बोसोरखौ बांसिन मोजां खालामनो सानदों। मानो होनोबा नैबे बोसोराव जों बांसिन मानसिफोरखौ नुदों। बेनिखायनो जों आरोबाव सानदों जे बे भाषणावबो गासैबो मानसिफोरा फैनानै जोंजों थाफाफैयो एबा जोंखौ मदद होफैयो होननानै आं बेखौनो सानो आरो।